स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारी मोनसे दुखुनांथाव खौरां 1991 मायथाइयाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ राजखान्थि बिथिंजों गोख्रों खालामनो थाखाय एबसुनि मददजों 3 नं सिडली बियाबनि एमएलए जानो हानाय थामहिनबा बारग' एमएलए किरण बरगयारी बिथाङा दिनै रुंसारि जाबाय। बिथांनि हरखाब रुंसारि जानायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा खौरां लाहैना गोथौ दुखु मोननाय फोरमायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बिथांनि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायो। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।